Hadi, ini nih program no tengkar nanani waktu itu mungkin habai kana. Hadi kan, kita bu hai no hai. 4 तारीख नवेम्बर 2022 कुमुलुं नारवाई हलो DWF उनका तिप्रा मथानी ब्रै मथा सेंट्रल कमिटी DWF निकासा सेमिनार एंखाय बारो पार्टी क्लास नहिमनो जों आरो पार्टी क्लास नारेंमानि अबनो बुबाग्रानि वारियर संगैनाय बुसकांगोचिनि कासा डिमांड न दङ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अ ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि आन्दोलन जों बाहायकै जापि क्लायनानि अ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड दति दति मानानि बागिनाय बाहायकै सामुं तांनानि अबनि क्लास बाय कायसां कांगाय बुसकांगोचिनि निर्वाचन दङ 2023 बुबाग्रा जे सामानि वन लास्ट फाइट जीतेगा तो जीतेगा हारेगा तो हारेगा वन लास्ट फाइट सामानि जों बुबाग्रानि वारियर्स रंगैनाय बुरै बदल हारेगा तो हारेगा जीतेगा तो जीतेगा वन लास्ट फाइट जापि गलायनानि बागैनो दिनैनि अ सेमिनार जों कक जाब्लायनाय बाहायखाय जों बुसकांनि पान्डानो जों सानानि आरो ताय केसा दंगोचिनि त्रिपुरा मथानि इंगिनाय जन जुवार खलायनाय केसा जनसभा दङ अ जनसभाओ जों बुरै रकनि भूमिका बाहायनाय बुरै रक बमहायकै नखरनाय बुरै रक बुसुक नखरनाय अब कायसा तैनाय चिनि अ सेमिनार चिनि तेबो अर सेमिनार दङ चिनि जे ब्लक चिनि सुदु पार्टी क्लास अर बरक बांनानि नांगिया जों सुदु लीडर्स न अर फैगा चिनि पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट दङ 12टा चिनि 44टा ब्लक दङ आरनि 5 जना खाय जों सिलेक्ट खायतु बखा बरंग जों क्लास खाय रहनाय बरक तासा थांगिनाय जानजानि कमिटि बे आचुगलाय बरक तासा क्लास खायफिनाय आसुबाय जों सेंट्रल कमिटि रक थागै दंगला जों तायसा अरवो जत्त डिस्ट्रिक्ट जत्त ब्लक थांगिनाय जों विजिट खालायनाय एवं विजिट नि बिसिंति खालायनाय बर काम बाकी दंखो बर चिनि गेप दंखो अबरंग जों नायमानि बिसिंति खालायनाय तायसा जों ब्लक कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि खालायनाय सेमिनार खालायनाय बुरै रकनो त्रिपुरा राज्यओ त्रिपुरा मथानि कायसा बुरै संगठन बेलायखै चांगा हिनि फुनुकनानि वा निनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि बागैनाय बुरै रक तागले चांगरि खाय नखरजाक आव ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मानथानि बुरै रकनि बेलायखा अबदान दङ हिनि साजाकनानि बागैनो जों ताबो बुबाग्रानि वारियर्स जों खाथने फाय बाजा लायजा साबो तिनि पान्डाव माजा तिनि पान्डाव जों अर चिनि पार्टी क्लास संगैनाय जों अर चिनि जारा लीडर्स अकरा रंनो जों अर जों साहरका चिनि अर बरम गोनां प्रेसिडेंट बरम गोनां विजय कुमार रांखर एक्स एमएलए बनबो जों रिंमानि ब बिनि तामनानि yang बिनि आयं बुखागो कासा पान्डा तंमा बाय ब मा थांग्राखा तंगो अर चिनि टिटी एडिसिनि बरम गोनां चेयारमैन जगदीश देव बर्मा ब फाय सकयनाय तेबो तंगो अर चिनि सीएम बरम गोनां पूर्ण चंद्र जमातिया तेबो अर चिनि खासुकसा ईएम बरम गोनां जगदली रियां तेबो तंनाय अर चिनि पॉलिटिकल सेक्रेटारी बा ऑफिस सेक्रेटारी चिनि बरम गोनां एक्स ईएम बरम गोनां श्रीदाम देव बर्मा बबो तंनाय ब आगिनि कुसाम तेबो तंनाय अर चिनि अर एक्स एमएलए एखाबा चिनि एमडीसी बरम गोनां रविंद्र देव बर्मा बरक तंनाय